स्कलारशिपनि मोनसे मोजां खबर लानानै फैदों लोगोफोर। क्लास 8 आव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय नोंसोरो मा स्कलारशिप एप्लाइ खालामखो? आं दिनै नोंसोरनो मोनसे गोदान खौरां लानानै फैदों, गोदान स्कलारशिपनि खौरां लानानै फैदों। नोंसोरो खनसेल' एप्लाइ खालामनांगोन, बेनि उनाव नोंथांमोना क्लास 9, 10, 11 आरो 12 बे बोसोरब्रैनि थाखाय नोंथांमोना स्कलारशिपखौ मोनबाय थागोन। एप्लाइ खालामनाया खनसेल'। एप्लाइ खालामनायनि प्रसेसा जोबोद इजि। मा स्कलारशिप बेलाय, माबोरै एप्लाइ खालामनो, आं गासैखौबो नोंथांमोननो खिन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। स्कलारशिपनि मुङा जाबाय NMMS, बेनि फुल फर्मआ जाहैबाय नेशनेल मिन्स-काम-मेरिट स्कलारशिप स्किम। बे मोनसे आसलते नेशनेल स्कलारशिप। आसामाव फ्राय 2500 फरायसाफोरा बेखौ मोनगोन। स्कलारशिपनि एमाउन्टआ जाहैबाय बोसोरसेयाव 12,000, थारमाने मान्थलि 1000। बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय खिन्थु जोङो मोनसे फिसा एग्जाम होनांगोन। एग्जामाव मोननै पेपार थागोन। मोनसेया जाहैबाय मेन्टेल एबिलिटि टेस्ट 90 मार्कनि, मोनसेया जाहैबाय स्कलास्टिक एप्टिट्युड टेस्ट, बेबो जाहैबाय 90 मार्कनि। आरो बेनिफ्राय पासिं मार्कआ जागोन जेनेरेलफोरनि थाखाय 40 मार्क आरो ST SC फोरनि थाखाय 32 मार्क। दानिया सोर एप्लाइ खालामनो हागोन? नाम्बार 1, फरायसाफोरा फार्स्टआवनो गभर्नमेन्ट स्कुलफोराव फरायनाय जानांगोन। गोसोआव लाखि, फरायसाफोरा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनाय जानांगोन। प्राइभेट केन्द्रीय विद्यालया नवोदया बेफोराव फरायनायबा जानाय नङा। नाम्बार 2, फरायसाफोरा क्लास 8 आव फरायनाय जानांगोन, फरायबाय थानाय जानांगोन, पास जाबा जानाय नङा। नाम्बार 3, बिसोरनि बिमा बिफानि एनुवेल इनकामा 3,50,000निख्रुइ बारा जानो मोननाय नङा। नाम्बार 4, एग्जामखौ बिसोरो बे बोसोरावनो होगोन, माने 2025आवनो होगोन, किन्तु बिसोरनि स्कलारशिपआ क्लास 9 निफ्राय जागोन, थारमाने 2026 निफ्राय बिसोरो मोनलांगोन आप टु क्लास 12। दानिया फैदो जोङो माबोरै एप्लाइ खालामनो, हाउ टु एप्लाइ। नाम्बार 1 जाहैबाय नोंसोरो सोरबा कम्पिउटार रोंनाय एबा खाथियाव थानाय कम्पिउटार सेन्टारफोराव एप्लाइ खालामहैदो, बेयो साबसिन जागोन। नाम्बार 2 जाहैबाय गिबियावनो नोंसोरो गावखौ NSP एबा नेशनेल स्कलारशिप पर्टेल बेवहाय रेजिस्टार खालामनांगोन। जेब्ला नोंसोरो रेजिस्टार खालामो मोनसे OTP मोनगोन, बे OTPखौ जोंनो उनाव नांगोन। थामथियाव जाहैबाय नोंसोरो दानिया vidyarthi.com बे मोनसे वेबसाइट दङ, बे वेबसाइटआव थांनानै नोंसोरो लगइन खालामनांगोन। गोसोआव लाखि, गासैबो नांगौ डकुमेन्ट्सफोरखौ केमेराजों फट' खालामनानै लाजोबखादो। अनलाइनखौ माबोरै एप्लाइ खालामो आं नोंसोरनो खोन्थानोसै। फैदो भिडिअखौ नायलांदो। फार्स्टआवनो जोङो गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै जोङो vidyarthi.com बे मोनसे वार्डखौ लिरबानो जाबाय। vidyarthi.com बे वेबसाइटआवनो गासैबो स्कलारशिपनि डिटेल्सफोरखौ नोङो मोनजोबगोन आरो बेवहायनो नोङो एप्लाइबो खालामनो हागोन। नैबेखौ जोङो जुदि क्लिक खालामो बेवहाय मोनसे भिडिअ नुगोन। भिडिअआव डिटेल्स लिरनाय दङ, बे स्कलारशिपनि बागै डिटेल्स बिथांमोना बेवहाय भिडिअ खालामना दोनखादों, नोंसोर बेखौबो नायनो हागोन। दानिया नैबे मोनसे लिंकखौ जुदि जोङो खुलियोबा जोङो स्कलारशिपनि बागै डिटेल्स मोनगोन, सर्टै मोनगोन, खिन्थु जोङो नांगौखिनि इनफरमेसनखौ बेनिफ्रायबो मोनगोन। स्कलारशिपखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बे राइट साइडजों नायदो। बे राइट साइडनि कर्नायाव सायाव दङ एबाउट, स्किम आरो कन्टेक्ट। बे मोनथाम बुस्थुनि गेजेराव नोंसोरो बे स्किमाव नोंसोर क्लिक खालामबानो जाबाय। स्किमाव क्लिक खालामबानो बेवहाय फार्स्टआवनो दोङो, बेवहाय निउ होनानै लिरना दोनखादों, बेवहाय दोङो NMMS 2025 एप्लिकेसन। थ' बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बे लगइनआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दानिया बेवहाय इउजार नेम आरो पासवार्ड लिरनाय दङ, नाथाय जों मा खालामनांगोन, जोङो जिहेतुके जों गोदान, बेनिखायनो जोङो निउ रेजिस्टार रेजिस्टार नाव बेवहाय जोङो क्लिक खालामनांगोन। बे पेजखौ नायदो, बेवहाय स्कलारशिपनि डिटेल्स रिक्वायरमेन्ट, मा नांगोन, मा डकुमेन्ट्स नांगोन, माबे डकुमेन्ट्सखौ मा साइजनि नांगोन, बे गासैबो बेवहाय डिटेल्स लिरखानाय दङ। बेखौ नोंसोरो फरायबानो बुजिजोबगोन, जेबो गिदिर खोथा नङा। दाना बे गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंसोरो रेडि खालामना लाग्रोखानांगोन। गासैबो डकुमेन्ट्सआ रेडि जाखांनायनि उनाव नोंसोरो बे नेक्स्टखौ क्लिक खालामबानो जाबाय। दानिया जोङो स्कलारशिपनि मेइन पेजाव फैबाय। बेवहाय जोङो गासैबो बुस्थुखौ जोङो फिलआप खालामनांगोन। फार्स्टआवनो होनाय दङ जोंना बे NSP, जेराव जोङो रेजिस्टार खालामदोंमोन, बै रेजिस्टारनि जोङो OTPखौबो जों बेयाव होनांगोन। स्किम कड दङ, स्किम कडआ जाहैबाय 3, बेनिफ्राय स्टेट थागोन, इयार थागोन, डिस्ट्रिक्ट थागोन, बे गासैबो बुस्थुखौ जोङो फिलआप खालामनांगोन लासैनो। थ' बेखिनिखौ जों जुदि फिलआप खालामनो हायो अब्लानो जोङो जोंनि साबमिशना साक्सेसफुल जागोन। थ' बायदिसिना पइन्ट्स दङ, नोंथांमोना बेखौ फिलआप खालामजोबनांगोन। नाथाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लाखि जे पेरेन्टेल इनकाम, बे पेरेन्टेल इनकामखौ नोंथांमोना 3,50,000 बेनि नोंथांमोना बाराखौ होनो नाङा, नङाबा जोङो रिजेक्ट जागोन, एप्लिकेशना रिजेक्ट जागोन।
लास्टाव जोङो मा खालामनांगोन जे मोनसे पासवार्ड जों बेवहाय दोननांगोन जाहाथे जोङो उनफोराव खुलिना नायनो हायो बे पासवार्डखौ मोजाङै नोंथांमोना लिरनानै ला बबेबा जायगायाव बावगारनो नाङा आरो साबमिट खालामनायनि सिगां नोंथांमोना बे डिक्लारेशन लेफ्ट साइडआव नोंथांमोना फिसा बक्स नुगोन बे बक्सखौ नोंथांमोना क्लिक खालामथारनांगोन बेनि उनावसो नोङो साबमिट खालामनो हागोन नङाबा बेयो साबमिट जानाय नङा थ' बेखिनियानोसै लोगोफोर स्कलारशिपनि एमाउन्टआ जाहैबाय बोसोरसेयाव 12,000 थारमाने मान्थलि 1,000 स्कलारशिपनि एमाउन्टआ जाहैबाय बोसोराव 12,000 मान्थलि हिसाबै जों जुदि सानो बे जाबाय 1,000 पार मान्थ